मा जाखो जाराव? साइकेल सिनानै गबाय आदा अननानै सोना होनो हागोन ना? हागोन बिनानाव होरो आं सोनानै। जाबाय बिनानाव। आदानि मुङा मामोनलाय? आंनि मुङा सोमखोर बिनानाव। बिनानावनि मुङा मामोनबा? आंनि नामा निजोरा। आदानि नाम्बारखौ होलांनो हागोन ना? हागोन बिनानाव हर आं सेभ बानायनानै। जाबाय बिनानाव। थाथ'दो आदा। दे बिनानाव। सोरनि फन फैदों? सोर सिख्लानि फट' बिलाइ र' बिफानो खोन्थाहैनो आं। नायलाय बिफा, सोमखोर फिसानि मबाइलाव सोरबा सिख्लानि फट'। हरलाय नायनां। बेथ' हाब्रांगुरि गामिनि बिक्रम रामसियारिनिसो फिसाजो। मा नायबाय थाखो आफायमोना? र' सोमखोर फिसा, ओरै फैलाय खाथियाव। बे नोंनि मबाइल स्क्रिनाव थानाय सिख्लाया नोंनि मा जायो? आं बेखौ मोजां मोनो आफा। फिसा, नों जाय सिख्लाखौ मोजां मोनदों बे सिख्लाखौ गार। माने आफा? नों बे सिख्लाखौ गाराबा जोंनि मान सनमाना अबाव थागोन फिसा? आं बेखौ गारनो नाङा। नों बे सिख्लाखौ गार फिसा, नोंनो जों बिनिफ्राय साबसिन मोजां नायना होफैगोन। आं बेखौ गारनो नाङा। निजोरा इखै फैलाय। थांगौ आयै। मामोन आयै? निजोरा नोंलाय माथो उदां माहाजोननि फिसालाखौ गोसोथोयोनो? औ आयै, आं सोमखोरखौ मोजां मोनो। निजोरा नोंसोरनि मोजां मोननायाव आंहा जेबो हेंथा गैया। नाथाय जोंहा जानोनो गैया फिसा। जोंहाथ' जानोनो गैया फिसा। सोमखोर लाहा नोंखौ बिहामजो गनायगोन? आयै, सोमखोरनि गोसोआ बिदि नङा। सोमखोरनि गोसोआ गाज्रि नङाबालाय बिसोरनि बिमा बिफाया बिहामजो गनायगोन नोंखौ? आयै, आं एसे साननानै नायनोसै, सोमखोरजों उनाव रायलायगोन। दे नोंनि गोसोसै फिसा। सफैबाय निजोरा? औ, सफैबाय। सोमखोर, जोंनि मोजां मोनलायनायाथ' दान मोनब्रैयानो बारलांबाय। नाथाय नोंनि बिमा बिफायासो आंखौ बिहामजो लांगोन ना लाङाबा? नों बेफोरखौ मा बुंदों निजोरा? मानोबा गोसोआव गिखांनाय फैयो सोमखोर। आंनि आफाया हाजारखि हेंथा होमानो थेवब्लाबो नों रावखौबो जुलि लाया। आंबो नोंनि अनगा रावजोंबो जुलि जाया।